आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मासि लानायाव आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल आरो लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां आरो एडुकेशन डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि स्पेशल कमिशनार बेबायदि गासै अफिसारफोरनि बाहागो लानायाव मोनसे मेल जानानै थाङो आरो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जिखिनि माखासे थासारि आरो जेंना बे जेंनाखौ लानानै प्राय 2 घन्टा बे सावरायलायनाय जायो आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जों जयेन्टलि मोन 33 दफानि मोनसे दाबि बा जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय जोङो सरकारनिसिम मोनसे जोङो डिमान्ड लाखिदों आरो बे डिमान्डफोरनि सायाव गुवारै आरो गोथौयै सावरायनानै गोबांथार डिमान्डनि सायावनो मैया डिसिसन जायो आरो जों मिजिंथिदों बे गासैबो डिसिसनफोरा फैबाय थानाय समाव बर' बिजोंनि सोलोंथाइ बर' राव आरो गुबुन गुबुन जिखिनि दङ जोङो बेयाव हायार इडुकेशनखौ लानानै एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि इडुकेशन रिक्रुटमेन्टनि मोनसे बेयाव दाबि दङ आरो फारसेथिङै 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बेखौ लानानैबो जोङो गोथौयै आरो गुवारै मैया सावरायदों दा गुबैयै 1 नम्बरावनो दङ जे बिटिआर सुक्तिनि 6.3 बायदियै बिटिआरआव थानाय गासै बर' एसामिस मिडियामनि स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो आउटसाइड बिटिआर बर' मिडियामनि स्कुल बा इन्स्टिटिउसनखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय दा बेखौ लानानै मैया गुवारै आरो गोथौयै सावरायनायनि गेजेराव फाइनालि मोनसे डिसिसनाव फैयो जे आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा थोंजोङै बिथाङा प्रप'जेल होबाय जे बिटिआरआव थानाय जे 26 खान कलेज दङ आरो मिसिं अट'नमास काउन्सिल आरो कार्बि अट'नमास काउन्सिलावबो माखासे कलेज दङ प्राय 10 खानसो जागोन बे गासैबो कलेजखौ फैबाय थानाय समाव गोख्रैनो 3 दाननि गेजेरावनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय गासिबो डाटाबेस रेडि खालामनानै बिनि खामानिया जाफुंगोन आरो लोगो लोगोनो जुनियर कलेज हायार सेकेन्डारि हाई स्कुल एमइ स्कुल आरो एलपि स्कुल पर्यायक्रमे फेस मेनाराव बे गासैबो फरायसालिफोरखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बा बे पस्ट जिखिनि दङ जोंहा इनकामबेन्ट टिचार्स बिथांमोननि पस्टखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय मैया थांखि लाबाय आरो डिपार्टमेन्ट प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ मैया डाइरेक्सन होनाय जाबाय दा बिनि अनगायैबो जोंहा माखासे दाबि दंबावो जिखिनि 14टा कलेज बिटिआरनि बेयाव 52 पस्ट ड्रप आउट जानानै दङ आरो बे पस्टफोरा 4 पस्ट बा एनरलमेन्ट पार्ट 1 पार्ट 2 कनकारेन्स गैयिनि थाखाय ड्रप आउट जादोंमोन बे पस्टफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय भेरिफाइ जागोन जोंनि एलपि एमइ हाई स्कुल हायार सेकेन्डारि बा आप टु कलेज लेभेलसिम जिखिनि ड्रप पस्ट दंमोन 2013 आरो 2017नि आयेन बायदियै जिखिनि थालांनाय बे थालांनाय पस्टफोरखौबो नैबे 6.3 प्रभिन्सियेलाइजेसन एक्टनि गेजेरजों हाबा मावनाय जागोन बेखौ मैया थांखि लायो लेंगुवेज टिचारनि पस्ट आरो फिजिकेल इडुकेसननि पस्ट दङ बेयाव मिउजिक टिचार क्लासिकेल टिचार क्राफ्ट टिचार बे गासैखौबो लानानै फेस मेनाराव प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया जागोन 2 नम्बराव दङ जोंहा हायार इडुकेसननि जिखिनि दाबि जों बेयाव लाखिदोंमोन जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जिखिनि जोंहा डिपार्टमेन्ट गोदान नांगौ बेखौ बेयाव थिसननांगौ आरो बेखौ मैया थांखि आजावनाय जायो प्रप'जेल जि दङ बिनि सायाव डिपार्टमेन्ट गोदान गायसननाय जागोन फिक्स पे जोंनि गोबां कम्पेनसेसन ग्राउन्डआव बर' मानसिया बेयाव साख्रि मावनानै दं प्राय 50 जननिबो बारा बिथांमोननि पस्टआ रेगुलार जायाखै रेगुलार खालामनायनि थाखाय मैया प्रप'जेल लानाय जाबाय गुबुन फारसेथिङै डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव प्रफेसार एस'सियेट प्रफेसार नांगौ बर' डिपार्टमेन्टआव बिनि थाखायबो फाइलआ मुभ जागासिनो दं मैया बेखौ डिसिसन लानाय जादों 307टा पस्ट बिटिआरनि डिग्री जि कलेज दं प्रभिन्सियेलाइज अलरेडि जेरै नोङो जनता कलेज बा उदालगुरि कलेज बा बिजनि कलेज बर्मा कलेज बे जिखिनि डिग्री कलेज दङ 15-20टा जिखिनि दङ बे डिग्री कलेजफोरखौ बेयाव पोस्ट माने डिपार्टमेन्टआव मोनसे मोननैल' पोस्ट दङ बेखौ क्रिएट खालामनाय जागोन एनादार मोननै मोनथाम मोनब्रै
बिनि थाखाय मैया डिसिसन जायो 86 नाम्बाराव पोस्ट क'क्राझार गभर्नमेंट कलेजाव भेकेन्ट जानानै दङ बेखौ फिलआप खालामनाय आरो पोस्ट क्रिएसन खालामनाय गोदान पोस्ट जोंनो नांगौ बेखौबो जों डिसिसन लानाय जायो 13टा कलेजाव 11टा पोस्ट आउटसाइड बिटिआर बेयाव जि प्रप'जेल दङमोन बेयाव 21टा पोस्टमोन नाथाय 11टाल' पोस्ट फैदों दायो एनादार 11टा पोस्टआ बेयाव थालांदों आरो मैया फिन डिसिसन लानाय जाबाय जिखिनि माने प्रप'जेल दङमोन 21टा पोस्ट बे 21टा पोस्टखौबो माने आबुङै खालामनाय जागोन 20टा पोस्ट 10टा कलेजनि मोनसे सिगांनि पोस्ट क्रिएशननि मेटार दंमोन आउटसाइड बिटिआर एसिस्टेन्ट प्रफेसारनि बेयाव 8टा पोस्टआ लेफ्ट आउट जालांदों ओभार एज जोंनि वर्किं टिचारफोरनि बैसोआ बांद्राय आरो फारसेथिङै माने एसटि हिल एससि जेनेरेल बेयाव रस्टार सिस्टेम खालामना होदों दा बे रस्टारखौ बोखारनानै बर' डिपार्टमेन्टआव कुनु रस्टारनि बाथ्रा फैनायब्ला माने सिंगल माने विन्डो माने एपइन्टमेन्ट रिक्रुटमेन्ट प्रसेस मैया खालामनाय जाबाय दा बेखायनो बर' डिपार्टमेन्टनि जायखिजाया इउनिभार्सिटि बा कलेजनि डिपार्टमेन्टनि एपइन्टमेन्ट प्रसेसा उइदाउट रस्टार बेयाव जासिगोन आरो बेखौ फ्रि खालामनानै होबाय गुबुन फारसेथिङै भास्कर बर्मन संस्कृत इउनिभार्सिटि नलबारि आरो भट्टदेव इउनिभार्सिटि बजालि पाठसालायाव दङ बेयाव बर' डिपार्टमेन्ट गायसननो थाखाय मैया थांखि लानाय जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे केम्पास उदालगुरियाव गायसननाय जागोन आरो बे केम्पासा उदालगुरि कलेजाव नङा उदालगुरि कलेजनि बायजोआव उदालगुरि टाउननिनो साखाथि बा उदालगुरि जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव जेराव हानि एभेलेबिलिटिया दङ बे हानि माने एभेलेबिलिटिखौ नायनानै आसाम सरकारा बाजेट प्रभिजन होनानै बेखौ गायसननायनि थाखाय मैया थांखि आजावनाय जाबाय गोदानै मोनब्रै जिल्लायाव गंब्रै साइन्स कलेज फुल फ्लेजेड गंब्रै ल' कलेज जोङो दाबि खालामदों आरो बिनि गेजेराव मैया थांखि लानाय जायो जे गोदानै बिटिआरआव साइन्स कलेज आरो ल' कलेज गायसननाय जागोन मेडिकेल कलेज आथिखालाव क'क्राझाराव मेडिकेल कलेज बानायबाय थानाय जादों बेयाव नार्सिं कलेजबो जागोन आरो चिराङाव बिटिआर सुक्ति बायदियै रिम्स रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स बेयाव गायसननाय जागोन बाक्सानि तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसननायनि हाबाफारिया स्टार्ट जानो थांगासिनो दङ दा बेखायनो उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गंसे नांगौ बेखौ मैया दाबि लाखिनाय जादों साइन्स कलेज आरो ल' कलेजजों लोगोसे मोनब्रै जिल्लायाव जिहेतु जागोन दा उदालगुरिनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि सायावबो मैया थांखि आजावनाय जायो आरो बेखौ मेडिकेल जि काउन्सिलनि जि रुल्स बे रुल्सनि सायाव सोनारनानै बेखौ गायसननायनि थाखाय उननि समाव हाबाफारि लागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा खोथा होदों बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गोदान डिपार्टमेन्ट थिसननाय आरो लोगोसे जिखिनि कन्ट्रेक्चुवेल फेकाल्टि आरो स्टाफ दङ नन टिचिं बिथांमोननि पस्टखौ रेगुलार खालामनायनि सायावबो मैया सावरायनाय जादों क'क्राझार गभर्नमेन्ट माने बिएड कलेज जि दङ बेयाव एमएड कर्स जिहेतु स्टार्ट जाबाय बिनि थाखाय पस्ट क्रिएशननि थाखाय दाबि होनाय जादों आरो बेखौबो मैया सावरायनाय जायो सेकेन्डारि आरो एलिमेन्टारि लेभेलाव जोंहा माखासे दाबि दङमोन जे निउ एजुकेशन पलिसि जानो थांगासिनो दङ क्लास 1निफ्राय क्लास 10 सिम बर' मिडियामा सोलिनानै दङ दा 5334 जि पेटार्न दङ बे पेटार्नखौ मिट खालामनो थाखाय क्लास 12 बा हायार सेकेन्डारिसिम जोंनो आपग्रेड खालामनांगौ बर' मिडियामनि आसामाव जेसेबां क्लास 10 सिम स्कुल दङ बेखौ हायार सेकेन्डारिसिम आपग्रेड खालामनाय जागोन मैया बेखौ थांखि आजावनाय जाबाय मार्जार आरो बेस्ट स्कुलनि जि मोनसे जेंना प्रभिन्सियेलाइजेसनाव बेस्ट स्कुल खालामना होदोंमोन आरो बे बेस्ट स्कुलखौ गैया खालामनानै माने उइदाउट मार्जिं जि स्कुल दङ बे स्कुलावनो फोरोंगिरिया फोरोंनांगोन फरायसाफ्राबो थानांगोन आरो 2 बोसोरसिम उइदाउट बेस्ट स्कुल जोंनि फरायसालिखौ फोथांनायनि थाखाय बर' मिडियामनि फरायसालिया जाहाथे गोमोरलाङा जोबलाङा बिनि थाखाय मैया डिसिसन लानाय जाबाय आरो गोदानै जि एलपि एमइ मार्ज खालामनो थांगासिनो दङ मार्जार जेराव एनरलमेन्टआ खमायबाय बे मार्जारनि बेलायावबो एबसु आरो साहित्य सभाजों सावरायनायनि उनावसो जोङो बेखौ डिसिसन होनाय जागोन खिन्थु जोंनियाव सोङाब्लासिनो बा जोंनो नलेजाव होआब्लासिनो डिपार्टमेन्टआ बेखौ मार्ज खालामनो हानाय नङा बेखौबो मैया डिसिसन लानाय जादों
पिजिटि टेट एपइन्टमेन्टनि बेलायाव मोनसे जेंना सोमजिनानै दङमोन जिहेतु 2272 पस्टआव जोंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हायाखै दा बेखायनो 70 नाम्बार अफ बड' मिडियाम हाई स्कुलखौ हाई सेकेन्डारि आपग्रेड खालामग्रोनाय जागोन आरो एनइपि मथेथ' बेयो आपग्रेड जाखानांगोनखा आरो बेयाव 400टा पस्ट क्रिएट खालामनानै पिजिटि टेट एपइन्टमेन्टनि बेबस्था खालामनाय जागोन इमिडिएटलि 200टा बर' मिडियामनि हाई स्कुल आप टु हाई सेकेन्डारिसिम गोदान फ्रेश सरकारि स्कुल बेयाव फ्रेश गोदान बिल्डिं जागोन इनफ्रास्ट्राक्चार टिचार एपइन्टमेन्ट बेयाव जागोन जेरैबायदि टि गार्डेन माने साहा बागानाव गायसननाय जादों दा बेखायनो 200टा बर' मिडियामनि गोदान हाई स्कुल आरो हाई सेकेन्डारि गायसननाय जागोन बेखौ मैया थांखि आजावनाय जाबाय एक्जिस्टिं जोंनि 6 सिडुल काउन्सिलाव कार्बि आंलं काउन्सिल बा बिटिआर आरो गुबुन गुबुन ओनसोलाव बर' एमआइएल आरो इलेक्टिभनि हायार सेकेन्डारि बा जुनियर कलेजाव पस्ट क्रिएसननि थाखाय जों प्रप'जेल होदों लेंगुवेज आरो निउ एजुकेशन पलिसिनि बेलायाव दङ 3 लेंगुवेज फर्मुला आथिखालाव सोलिगासिनो आसामाव 4 लेंगुवेज फर्मुला खालामनो नागिरदों बे 4 लेंगुवेज फर्मुलाखौ जोङो मानिनो हाया मैया जोङो स्ट्रंलि बेखौ बुंनाय जाबाय आरो 4 लेंगुवेज फर्मुलाया जोंनि थाखाय बार्डेन दा बेखौ लानानै आसाम सरकारा बे फर्मुलाखौ दासान्दि दोनथ'नो थाखाय आसाम सरकारा थांखि आजावदों आरो उननि समाव बिनि सायाव गोबां माने आफादफोरजों बा इन्टेलेक्सुयेलफोरजों एकाडेमिशियानफोरजों सावरायनायनि थाखाय आसाम सरकारा थांखि लादों निपुन भारतआव एडभार्टाइजमेन्टआव इंराजि आरो असमियाल' कम्पालसरिमोन दा बेयाव बर' लिरनायनि थाखाय बेबस्था खालामगोन बेखौ थांखि लादों फारसेथिं आसाम पुलिसनि जे रिक्रुइटमेन्ट बिटिआरनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' लिरनो हानाय बर' हांखोजों बेखौ खालामदोंमोन बेयो सारा आसामावनो जाबाय आरो बिनि थाखाय मैया फिन जों सावरायफिननाय जाबाय अलरेडि बेयो जाखाबायमोन थेवबो सावरायफिननाय जादों आसाम जुडिशियेल सार्भिसाव बर'जों लिरनो मोननायनि जे बर' लेंगुवेज पेपार बिनि सायावबो मैया डिसकास जादों आरो बेखौ लानानै चिफ जास्टिस गुवाहाटी हाइकर्टनि बिथांजों रायलायनायनि खोथाखौ होदों बर' रावखौ अनलाइन मड लैंड म्यूटेशन हा हुनि जि माने डकुमेन्ट एप्लिकेशन लैंड होल्डिंग सार्टिफिकेट जमाबन्दी इनकाम सार्टिफिकेट आथिखालाव पिआरसि बियो अनलि एसामिस आवल' लिरनाय दङ दा बेखौ मैया थांखि लाबाय जे बियो हय एसामिस बर' जागोन नङाबा बर' इंलिस जागोन मोननैयाव जागोन बियो आरो बियो जाहाथे जेबो जेंना नुजाया बिनि थाखाय क्लियार खालामबाय एपिएससि सिभिल सार्भिसाव असमियाजों लिरनो हानायनि थाखाय आसाम सरकारा डिसिसन लादों केबिनेटआव दा उननि समाव बर'जोंबो लिरनो हानायनि बेबस्था खालामनायनि थाखाय मैया थांखि आजावनाय जायो बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै आरो 90 सिडुलाव हाबनाय हिसाबै गासैबो सरकारि डिपार्टमेन्ट अफिस बेफोराव बाहायनायनि थाखाय सरकारा बिबान लानाय आरो इन्सट्राक्सन होनाय डाइरेक्सन होनाय बेखौ जोङो दाबि दैखांदोंमोन आरो बिनि सायावबो मैया गोथौयै सावरायनानै बेखौ थांखि आजावनाय जायो रिक्रुइटमेन्टनि बेलायाव रस्टारनि बेलाखौ अलरेडि बुंबाय जे एसटि प्लेना 5 नम्बरावसो फैयो 1 2 3 4 5 आरो गोबां जायगायाव मोनथाम मोनब्रै पस्ट जेराव ओंखारो एसटिआ बेयाव डिप्राइभ जायो दा बेखायनो एसटि प्लेननि जि रिजार्भेसन 100 पइन्ट जि रस्टार सिस्टेम बिनि जि नाम्बार सिरियल नाम्बारखौ मडिफाइ खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांदों सरकारा बिनि सायाव WPTBC डिपार्टमेन्टजों रायलायनानै उननि समाव थांखि आजावनायनि खोथा होदों बिटिआरनि जि डाइरेक्टर अफ इडुकेसन दङ बेयाव एडिशनेल डाइरेक्टर जइन्ट डाइरेक्टर आरो गोबां स्टाफआ भेकेन्ट जानानै दङ दा बेखौ जों गोख्रै थिसननो खावलायदों मानो होननानै बुङोब्ला डाइरेक्टर हारसिंल' गासिबो खामानिखौ मावनो हाया बे पस्टआ फिलआप जानांगोन आसामाव जोंहा जि बर' डाइरेक्टरेट एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज जि डाइरेक्टर दङ बे डाइरेक्टरनो गोदान बिल्डिं होनाय बेयाव रेगुलार पस्ट एपइन्टमेन्ट होनाय बेनिफ्राय फान्ड होनाय आरो 22टा जि पस्ट भेकेन्ट जानानै दङ बेखौ फिलआप खालामनाय फारसेथिं बे डाइरेक्टराव बर' मिडियामनि आसामाव थानाय गासै बर' मिडियामनि स्कुलखौ माने एन्ट्रास्ट खालामनाय बे आद्रा जानानै दंमोन मैया थांखि लाबाय सिएमआ स्ट्रंलि इन्सट्राक्सन होबाय जे गासैबो खामानिया उइदिन 10 to 15 डेजनि गेजेराव क्लियार जानांगौ बर' मिडियामनि जेसेबां स्कुल हरनांगौ बाजेट जि नांगौ थांनाय बोसोराव 2 कोटि होनाय जादोंमोन नाथाय बेखौ बाहायनो हायाखिसै दा कभिडनि थाखाय देग्लाय जिखिनि बाजेट होदों बे बाजेटखौ गोख्रैनो इउटिलाइज खालामनांगौ होननानै
मैया डाइरेक्सन होनाय जादों बर' मिडियामनि थाखाय स्पेशल टेट आसामाव आरो बिटिआरआव खुंनाय जागोन मैया बे डिसिसन जाबाय सि टेटखौ बर' मिडियामनिखौ जोङो कनसिडार बा रिलेक्सेसन होनांगौखौ जों दाबि दैखांदोंमोन बिनि सायाव उननि समाव सावरायनाय जाफिनगोन होननानै खोथा होदों बिनि उनाव एलपि एमइ हाई स्कुल हाई सेकेन्डारि जेसेबां बर' मिडियामनि पस्ट खालि जानानै दङ टेटनि गेजेरजों एपइन्टमेन्ट होनाय बे डिसिसन जादों बर' मिडियामनि स्कुलाव असमिया टिचार थांनाय आरो असमिया मिडियाम स्कुलाव बर' टिचार थांनाय बे भाइस भार्साया दासिमबो 19 जन टिचारनिया जायाखै दा बेखायनो रिपस्टिं खालामनायनि थाखाय मैया दाबि दैखांबाय अबिबि टिचारफोरनि जेंना दङमोन उदालगुरि आरो बाक्सायाव बेखौबो जों सावरायनाय जादों आरो बिनि सायाव सरकारा उननि समाव आरोबाव गोथौयै आरो गुवारै सावरायगोन होनना बुंदों आरो बे गासै जिखिनि जेंना आरो गोदान गोदान जिखिनि बर' मिडियामनि माखासे जेंना बा डिसिसन लानो गोनां दङ बिनि सायाव मोनसे कमिटि दानानै टाइम टु टाइम डिसकासन टाइम टु टाइम माने बिनि सलुसननि थाखाय राहा दिहुननो थाखाय जोङो 33 नाम्बाराव स्टेट लेभेल एडभाइजरि कमिटि जोङो दानायनि थाखाय प्रप'जेल प्रस्ताब होदोंमोन आरो बेयाव सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बड'लेण्ड वेलफेयार मिनिस्टार इउजि ब्रह्म सोलोंथाइ बिफाननि आरो WPTBC आरो WBDनि जि माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि दङ बिथांमोननि मेम्बार्स आरो एबसुनिफ्राय 3 बर' थुनलाइ आफादनिफ्राय 3 गासैबो मोनसे कमिटि बेयाव दाफुंनायनि थाखाय मैया डिसिसन जाबाय आरो बे कमिटिया बर' मिडियामनि गासै जेंना जेंसिनि सायाव मोनसे सलुसननि लामाखौ होगोन दा बे मैया बेखौ डिसिसन जादों फारसेथिं एडिशनेल जोंहा जिखिनि डिमान्ड दंबावोमोन जे माने इंलिश टिचार BSc नि टाइमाव होनाय मादार टिचार BSc नि टाइमाव होनाय शिक्षा मित्र जायफोर थालांदोंमोन स्पेशल टेटआव प्राइमारि लेभेलाव नेपाली सान्ताली हिन्दीनि लेंगुवेज टिचारनि जेंना आरो माखासे जिखिनि जोंहा उफेरा जेंनाफोर दङ बेखौ जों मैया गोथौयै आरो गुवारै सावरायदों बिनि सायावबो सरकारा उननि समाव राहा लागोन होननानै जोंनो खोथा होदों फरेस्ट राइट एक्ट जोंनि मोनसे एडिशनेल डिमान्ड दंमोन सनितपुर आरो बिश्वनाथ बे मावफुंनायनि हाबाफारिया जिहेतु सोलिबाय थादों किन्तु खामानिया स्पिड आप जायाखै बेखौ लानानै मैया सोलोंथाइ माने चिफ मिनिस्टार बिथाङा रनज पेगु WPT मिनिस्टार अशोक सिंगाल आरबान डेभेलपमेन्ट मिनिस्टार आरो इउजि ब्रह्म आरो बिटिआरनि चिफ आरो एबसुखौ लानानै सनितपुर आरो बिश्वनाथनि DCDFOखौ लानानै तेजपुराव गोख्रैनो मिटिं खालामनायनि बाथ्रा बुंदों आरो बेबायदियैनो कुनु बाधा गैयाबासिनो फरेस्ट एरियानि हाया 2006नि सिगाङाव जेसेबां मानसिफोरा बेयाव दङ बे 2006 नि आयेन बायदियै बयबो हा मोननांगौ बेखौ मैया गुवारै डिसकास खालामनानै डाइरेक्सन होनाय जाबाय गुबुन फारसेथिङै बक'आव दाख्लैबावै 10 डिसेम्बराव फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैदेर होनायनि नामाव जि गुलि गावदोंमोन बे गुलि गावनायाव आरबि दैमारि 2 बोसोरनि सासे गथ'आ जिउ गोमादों मालबिका दैमारि बिथाङा बिमाया हस्पिटालाइज जानानै दङ आरो जोङो दाबि होदों जे जाय कालप्रिट जाय गुलि गावग्रा बियो दिनै हमजानानै दङ सानै बिसोरो पानिशमेन्टखौ मोननांगौ फारसेथिं बिमानि फाहामनायनि थाखाय मैया जों बुंनायाव लोगो लोगो GMCनि माने सुपारिनटेन्डेन्ट अभिजित शर्मा बिथाङा जोंनि सिगाङावनो फन खालामनानै फ्रि अफ कस्ट हाइस्ट लेभेलनि ट्रिटमेन्ट आरो बिथाङा मोजां जाफिनो बिनि थाखाय बेबस्था लानो खावलायबाय कम्पेनसेसन जों डिमान्ड खालामदों आरो डिमान्ड खालामनायाव सरकारा बुंदोंमोन 3 लाखनि बाथ्रा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो 5 लाख कम्पेनसेसन होनांगौ होननानै मैया दाबि खालामनायाव 5 लाखनि डिसिसना मैया जानानै थाङो गुबुन फारसेथिं जोंहा जिखिनि माखासे कार्बि आंलंनि इस्यु दङ ST हिलनि इस्यु आरो बे इस्युखौ लानानै मैया गोथौयै गुवारै सावरायनाय जायो आरो बेयाव कार्बि आंलंनि जि जेंना दङ बे जेंनाखौ आसामाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा साननैसो उनाव फैगोन आरो बे अमित शाह फैयोब्ला कार्बि आंलंनि ST हिलनि इस्युखौ लानानै मोनसे पलिटिकेल लेभेलाव डिसकासन जागोन जों मिथिनायाव बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला कार्बि आंलंनि जेंनाखौ लानानै कार्बिफोराबो खोब बिदि आपत्ति गैलिया बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों आरो बेयाव जिहेतु कार्बिफोरा गोदानै जानाय सुक्ति मथे हायेननि बिसोरो ट्राइबेल मोनगोन आरो बर'फ्रा हाजोआरि ट्राइबेल मोनगोन
दा बेखायनो बे जेंनाखौ लानानै बियो बादा थानाङा होननानै बुंदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटि रेजिस्टार एपइन्टमेन्ट गोदान होनायनि बाथ्राखौ जों सावरायदों। भिसिखौ बिनिफ्राय बिदाय होनायनि बाथ्राखौबो जों सावरायदों आरो बेखौ लानानै सरकारा खामानि मावगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा गुबैयै मैयानि जि डिसकासन दं बे डिसकासनाव जोङो जिखिनि डिसिसन जादों आरो बेयाव माइनास ओंखारगोन आरो लोगो लोगो खामानियाबो स्पिड आप जागोन। दा बेखायनो जों सरकारखौ आसाम सरकारखौ जोङो साबायखर बावदों, गिबि मन्थ्रिखौ साबायखर बावदों आरो बिटिआरनि चिफ बिथांखौबो जों साबायखर बावदों। मिजिंथियो जे गासैबो हाबाफारिया लुबैनाय बायदि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना अन्तत खोब गोख्रै जुदि थाङोब्ला स्कुलनि जि प्रभिन्सियेलाइजेसननि जेंना, जोंनि फोरोंगिरिफोरा बिना बेतननि जि खामानि मावनायनि जेंना, निड बेस बेसिसाव जोंनि माने गासै बिथिंखौ नायबिजिरनानै बे खामानिफोरखौ मावनाय जागोन। दा बेखायनो जोङो मिजिं लादों जे फैबाय थानाय 6 दाननि गेजेराव जोंनि गोबां जिखिनि जेंना जोङो होबाय बे जेंनाफ्रा प्राय जोबहैगोन होननानै जोङो मिजिं लादों। आरो जोंहा जिहेतु एडभाइजरि कमिटि दङ, बे कमिटियाव जोङो टाइम टु टाइम डिसकास खालामगोन आरो फिन चिफ मिनिस्टारा जोंजों सम सम बे लेभेलनि हाइ लेभेलनि मिटिङाव बिथाङा जिरायनानै गासैबो मेटारनि सायाव